गिबियावनो साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङाव बे सुंद' मेसनि गेजेरजों बयखौबो बरायग्रो हरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो नोंथांमोना साफ्रोमबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै। जोंनि सासेल' बासायगिरि गोथां इसोरखौ आङो थोजासे हामबाय होनो बे समनि थाखाय जे इसोरा बे समखौ होबाय। गोबां समनिफ्रायनो आङो भिडिअखौ खालामनाय जायाखैमोन, मानो होनब्ला आङो कर'ना भाइरासनि बेरामाव आं गोग्लैनानै दंमोन। नाथाय इसोरनि अननायाव आरो नोंथांमोननि आरजनि गेजेरजों दिनै आङो कमप्लिटलि सोखाजानायखौ मोनबाय। बेनि थाखाय आं बयखौबो हामबाय होनो, लोगोसे जोंनि बासायगिरि इसोरखौबो आं थोजासे हामबाय होनो। बे सुंद' समाव आं नोंथांमोननो मोनसे गोनांथि बाथ्राखौ फोरमायनो सानदों इसोरनि बायख'निफ्राय। आसा खालामो बे बायख'आ बा आं खोन्थागोन बाथ्राया नोंथांमोननि थाखाय जोबोद मदद खालामगोन होननानै बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायब्लानो जाबाय। लोगोसे जुदि माबा मोनसे सोलोंनो हायोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय। अब्ला फै आं नोंथांमोननो गिबियावनो जागायजेननाय 19 बालाबनि 14 सिरिनि फारसे आं नोंथांनि ध्यानखौ लाना थांनो सानदों। बे समाव आं हिन्दी बाइबेल फरायगोन। जागायजेननाय उत्पत्तिनि 19 बालाबनि 14 सिरियाव ओरैबायदि बुंदों, क्या यहोवा के लिए कोई काम कठिन है? क्या यहोवा के लिए कोई काम कठिन है? मा इसोरनि थाखाय बबेबा खामानिया गोब्राब नामा? बेवहाय जेब्ला जोङो स्ट'रिखौ फरायगोन बेवहाय जोङो नुनो मोनो जे इसोरा आब्राम आरो सारानि थाखाय मोनसे प्रमिस खालामदोंमोन। बे प्रमिसआ गोबां बोसोर जाबोदों, गोबां सम जाबोदों। बेनि उनावबो बे प्रमिसखौ जोङो फुलफिल जानायखौ जोङो आब्राहाम आरो सारानि जिउआव जोङो नुनो मोना। इसोरा मोनसेल' बाथ्राखौ बुंबोबाय थादों सारा आरो आब्राहामनि लाइफआव, जे आङो नोंनि गेजेरजों मोनसे गेदेर जाथिखौ आङो बानायगोन आरो नोंखौ जाथिनि गुदि खालामगोन आरो बोरनि गुदि खालामगोन होननानै आब्राहामखौ गले गले इसोरा बुङो। नाथाय फैयै फैयै जोङो बेवहाय नुनो मोनो जे आब्राहाम आरो साराया बांद्राय बोराय बुरै जानायलाय बिसोरो गथ' जानायनि समखौ बिसोरो खोमाबायमोन, बा गथ' जानायनि समा बिसोरना बारग'बायमोन। बेखायनो जेब्ला इसोरा आब्राहामजों रायज्लायो आरो बै रायज्लायनायखौ जेब्ला सारायाबो खोनायो, अब्ला साराया गावनि गोसो सिङाव बियो मा खालामदों? मिनिदों। मानो होनोब्ला नेचारेलि स्वाभाबिक महरै जोङो नुनो मोनो जे बिसोरो गोबां बोराय आरो बुरिबायमोन। बेखायनो बिसोरा गथ' जानायनि टाइमा बारग'नायलाय बियो स्वाभाबिक रुपाव बा जोङो नेचारेलि रुपाव बियो इम्पसिबलमोन, माने जाथावथारि खामानिमोन। बेखायनो बे जाथावथारि खामानिखौ इसोरा प्रुभ खालामनो थाखाय बेवहाय जोङो इसोरनि बायख'खौ जोङो नुनो मोनो। क्या यहोवा के लिए कोई काम कठिन है? मा इसोरनि थाखाय बबेबा खामानिया गोब्राब नामा? लोगोफोर, दिनै जोंनि लाइफआवबो बे सोंथिया गोबांबार फैनो हागौ। गोबांबार दिनै जोंनि लाइफआव गोबां प्रब्लेम्सजों जोङो फेस खालामदों जानो हागौ, बा गोबां प्रब्लेम्सआ जोंनि न'खराव, जोंनि समाजाव, जोंनि व्यक्तिगत लाइफआव दिनै फैदों जानो हागौ, बा प्रब्लेम्सआ जोंखौ नारसिनदों जानो हागौ। आरो बैनि गेजेराव जोङो गोबांबार बेफोरबायदि साननो हागौ जेखौ जोङो नाजानायनि गेजेरजों जोङो उथ्रिनो हायाखै, जेखौ जोङो गावनि बोलो, गावनि बुद्धि, गावनि फैसा थाखाजों जोङो नाजानायनि गेजेरजों बिनिफ्राय जोङो उथ्रिनो हायाखै, दावगानो हायाखै, ओंखारनो हायाखै। बिनि गेजेरजों गोबांबार जोंनि लाइफआवबो बेफोरबायदि साननाया फैनो हागौ जे मा आं बिनिफ्राय बारग'नो हागोन नामा? बा बे प्रब्लेम्सनिफ्राय आङो बारग'नो हागोन नामा? बा बे प्रब्लेम्सनिफ्राय इसोरा आंखौ दिखांनो हागोन नामा? गोबांबार जोङो माखासे नाजानायनि उनाव जोङो बे सोंथिया इसोरनि फारसे फैनो हागौ, मा इसोरा आंखौ बे प्रब्लेम्सनिफ्राय बाहेराव दिहुननो हागोन नामा? बा आंखौ उथ्रिहोनो हागोन नामा? बेफोरबायदि प्रब्लेम्सआ जोंनि लाइफआवबो फैनो हागौ। बेखायनो मोनसे गेदेर बाथ्राखौ इसोरा बेवहाय जोंनो फोरमायनो सानदों, क्या यहोवा के लिए कोई काम कठिन है? दिनै जोङो इसोरनि पावार, इसोरनि अधिकार, इसोरनि अथरिटिखौ जोङो मिथिनायनि जोबोद गोनांथि, जोबोद मिथिनायनि गोनांथि। दिनै जानो हागौ जोंनि गेजेराव गोबाङानो गोबां बोसोरनि इसोरखौ फोथायारि बा साननैसोनि फोथायारि, बेफोरबायदि गोबां जोंनि गेजेराव
थानो हागौ बा जोंनि गेजेराव बेबायदि गोबां मानसि नुनो मोननो हागौ बा थानो हागौ जे जायफ्रा दिनै इसोरनि गेदेर गेदेर खामानिखौ नुबोबाय बा अनुभव खालामबाय एक्सपिरियेन्स खालामबोबाय नाथाय फैयै फैयै मोनसे गेजेर ससेयाव प्रब्लेम्सनि थाखाय मोनसे दुखु जारलानि थाखाय दिनै जोंनि जिउआवबो बेफोरबायदि मोनसे सोंथिया फैनो हागौ मोनसे सोंलुआ फैनो हागौ जेरै सारा आरो आब्राहामनि जिउआव फैदोंमोन मा जोङो बे समाव गथ'सारि नो हाबावगोन नामा बा जोङो गथ' मोननो हाबावगोन नामा मानो होनोब्ला दिनै नेचुरेलि स्वाभाबिक रुपाव दिनै जोङो बांद्राय बोरायबाय बुरिबाय बेखायनो जोङो दिनै गथ' मोनबावनो हागोन नामा दिनै प्रब्लेम्सआ गथ' मोननायनिल' नङा दिनै प्रब्लेम्सआ गोबां रोखोमनि जानो हागौ जोंनि लाइफआव आरो बै प्रब्लेम्सखौ लानानै जेरै सारा आरो आब्राहामा गावनि लाइफआव सोंथि सोंदों थिग बेफोरबायदिनो दिनै जोंनि लाइफआवबो बेफोरबायदि सोंथिया फैनो हागौ मा इसोरा बेफोरबायदि प्रब्लेम्सनिफ्राय दुखु जारला बेमारनिफ्राय जोंखौ बाहेराव दिखांगोन नामा जोंखौ उथ्रिहोनो हागोन नामा होननानै नाथाय बे समाव दिनै इसोरा नोंजों आरो आंजों बेखौनो बुंनो सानदों इसोरनि थाखाय मोनसेबो खामानिया गोब्राब नङा इसोरनि थाखाय मोनसेबो खामानिया इम्पसिबल नङा इसोरा गासैखौबो दादों इसोरनि थाखाय गासैबो पसिबल इसोरा गासैखौबो मावनो हागौ आं नोंथांमोननि थाखाय मोनसे एग्जाम्पल हिसाबै बाइबेलनिफ्राय मोनसे घटनाखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों बेवहाय जोङो नुनो मोनगोन ओंखारलांनाय निर्गमन होननानै बुङो जों बेवहाय निर्गमन ओंखारलांनायनि 14 बालाबनि जेब्ला जोङो 10 सिरि 11 सिरि आरो 12 सिरिखौ जेब्ला जोङो फरायगोन बेवहाय मोनसे जोङो स्ट'रिखौ नुनो मोनो इजराइल आरो इजराइलफोरनि मोनसे जोङो स्ट'रिखौ नुनो मोनो बेवहाय मा बुंदों मा जब फिरौन निकट आया तब इजराइलियों ने आंखें उठाकर देखा क्या देखा कि मिस्र हमारा पीछा किए चले आ रहे हैं और इजराइली अत्यंत डर गए और चिल्लाकर यहोवा की दुहाई दी और वे मूसा से कहने लगे क्या मिस्र में कब्र ना थी जो तू हमको वहाँ से मरने के लिए जंगल में ले आया है तूने हमसे ये क्या किया कि हमको मिस्र से निकाल लाया क्या हम तुझे मिस्र में यही बात नहीं कहते रहे कि हमें रहने दे कि हम मिस्र की सेवा करें इसलिए जंगल में मरने को उपेक्षा मिस्र की सेवा करना अच्छा था बेवहाय जोङो मोनसे जोबोद दुखुनांथाव जोङो स्ट'रिखौ बेवहाय नुनो मोनो जेब्ला मुसाया इजराइलिफोरखौ इजिप्टनिफ्राय सख'नानै लाबोदोंमोन अब्ला बै समाव फैयै फैयै जेब्ला लाल समुन्दर गोजा सागरनि जेब्ला फारसेथिं बिसोरो दंमोन आरो बिनि फारसे इजिप्टनि सेना इजिप्टनि फारौनि सेनाफ्रा बिसोरनि उन फैनानै बिसोरखौ एटेक खालामनो जेब्ला फैदोंमोन अब्ला बै समाव बे जाथायखौ जोङो नुनो मोनो इजराइलिफ्रा इसोरनि गेदेर गेदेर खामानिखौ नुदोंमोन माबायदि इजिप्टनिफ्राय इसोरा गेदेर गेदेर खामानिखौ मावनानै बिसोरखौ बै गुलामिनिफ्राय बिसोरखौ बाहेराव लाबोदोंमोन बिसोरखौ सख'दोंमोन बेफोरबायदि गासै गेदेर गेदेर इसोरनि खामानिखौ बिसोर नुसेयावबो दिनै बे मोनसे प्रब्लेम्सआव मोनसे जेब्ला जोङो बे जाथायखौ नुनो मोनो जेब्ला लाल समुन्दरा माने गोजा सागरा जेब्ला इजराइलफोरनि सिगाङाव दंमोन आरो बिसोरनि उनफारसे जेब्ला इजिप्टनि सेनाफ्रा बिसोरखौ एटेक खालामनो थाखाय उन फैदोंमोन अब्ला बै समाव मोनसे गेदेर खैफोदाव इजराइलफ्रा गोग्लैनानै दंमोन नाथाय दिनै बेवहाय इजराइलिफ्रा इसोरखौ फोथायनायजों लोगोसे इसोरखौ गाबज्रिनो नागारै बिसोरो उल्थायै मुसानि फारसे बा इसोरनि फारसे दाय होयो जे मा जोङो बुङाखै नामा नोङो जोंखौ इजिप्टआवनो थानो हो जों इजिप्टआवनो थानानै थैलांगोन जोङो इजिप्टआवनो थानानै इजिप्टफोरनि जोङो गुलाम जानानै थागोन होननानै बेवहाय इसोरनि फारसे आरो मुसानि फारसे इजराइलारिफ्रा दाय होयो नाथाय मोनसे साननांगौ बाथ्राया बेसो जे इजराइलारिफ्रा दि इसोरनि एथबां गेदेर गेदेर खामानिखौ नुबोदोंमोन एथबां इम्पसिबल जाथावि खामानिखौ जि मावनानै इजिप्टनिफ्राय गुलामनिफ्राय जे इजराइलारिफोरखौ इसोरा मुसानि गेजेरजों बायख'नानै लाबोदोंमोन बेफोर गासै खामानिखौ बिसोर गासै इसोरनि मावनाय दांनाय खामानिखौ बिसोरो बावगारनानै बे नंखाय फिसा प्रब्लेम्सआव बिसोर गोग्लैनायनि जाहोनाव इसोरखौ दाय होयो आरो मुसानि फारसे दाय होयो
दिनै जोंनि लाइफआवबो गोबांबार बेफोरबायदि जानो हागौ दिनै गोबांबार जोङो मण्डलिनि स्टेजाव गाखोनानै बा सोरबा सुबुंनि सिगाङाव जों गोबांबार जों साखि होनो हागौ टेस्टिमनि होनो हागौ जे जेब्ला आङो बेमाराव दंमोन बा आंनि न'खरनि मानसिया बेमाराव दंमोन आंनि लोगोआ बेमाराव दंमोन जेब्ला आङो आर'ज खालामदोंमोन इसोरा आंखौ बै खैफोदनिफ्राय बै दुखु जारलानिफ्राय बै बेमारनिफ्राय जेखौ आङो आसा खालामाखै जे आङो सोखाजानायखौ मोननो हागौमोन खोमा बा मोननाय नङामोन खोमा बा आं बे बेमारनिफ्राय सोखाजानाय नंलामोन खोमा बा आं थैसिगौमोन होननानै जोङो गोबांबार इसोरनि जोङो मावनाय खामानिखौ जोङो सुबुंनि गेजेराव खोन्थायो बा मण्डलियाव जोङो खोन्थायो जोङो साखि होयो जे इसोरा माफोरबायदि आंनि लाइफआव बा आंनि न'खराव मावदों बेखौ जोङो खोन्थानायनि जाहोनाव खोन्थायो नाथाय गोबांबार जोङो बैफोर इसोरनि गेदेर गेदेर मावनाय खामानिखौ मोनसे समाव जोङो बावगारो जेब्ला जोङो प्रब्लेम्सआव गोग्लैयो जेब्ला जोङो दुखु जाल्लायाव गोग्लैयो जेब्ला जोङो गाव गावनि हास्थायनाय लुबैनाय बायदि जेब्ला जोङो मोननो थाङा अब्ला बै समाव जोङो मा जायो मा इसोरनि गेदेर गेदेर मावनाय खामानिखौ जोङो बावगारनानै इसोरनि फारसे जोङो दस होयो इसोरखौ जोङो दाय होयो इसोर जोंखौ मानो बासायाखै मानो बे प्रब्लेम्सनिफ्राय जोंखौ दिखाङाखै मानो बे प्रब्लेम्सनिफ्राय जोंखौ बोखाङाखै होननानै जों गोबांबार इसोरनि मावनाय खामानिखौ बावगारनायजों लोगोसे जों इसोरखौ दाय होयो दिनै लोगोफोरा नोंथांमोनाव सोंनो सानो नोंथांनि प्रब्लेम्सआ बेसे गेदेर मा बै प्रब्लेम्सआ इसोरनिख्रुइ देरसिन नामा मा नोंथांनि प्रब्लेम्सआ इसोरनिख्रुइ देरसिन नामा दिनै जोङो नुनो मोनबाय जे इजराइलारिफोरखौ बेवहाय माफोरबायदि इसोरा गोजा सागोरखौ खावनै खालामनानै इजिप्टनि सेनानिफ्राय माबोरै बासायदों आरो बेल' नङा दिनै बाइबेलाव जों गोबांबार बेफोरबायदि जों घटनाखौ नुनो मोनो जेरै इम्पसिबोलखौ पसिबोल खालामनानै गावनि फोथायारिफोरखौ गावनि सायख'नाय गावनि लेंफोरखौ इसोरा जेरैबायदि दिनै बायख'दों बेखायनो इसोरा बेवहाय बुंदों क्या यहोवा के लिए कोई काम कठिन है क्या मा इसोरनि थाखाय बबेबा खामानिया गोब्राब नामा दिनै लोगोफोर दिनै जुदि जोङो दुखुआव दङब्ला जुदि जोङो खैफोदाव दङब्ला जुदि जोंनि हालोदा जोंनि सिचुएसना जुदि इजराइलारिफोरनि समानब्ला बा आब्राहाम बा सारानि समानब्ला दिनै जोङो बे बाथ्राखौ मिथिनाया गोनांथि जे इसोरा गासैखौबो मावनो हायो इसोरनि थाखाय मावनो हायै मोनसेबो खामानि गैया बेखायनो मोनसे बाइबेल सिरिखौ फरायनानै आङो फोजोबनो सानो बेवहाय जिसु ख्रिस्टआ मा बुंदों मार्कुसनि 5 बालाबनि 36आव बुंदों मा मदर केवल विश्वास रख मदर केवल विश्वास रख मार्कुसनि 5 बालाबनि 36 सिरियाव बुंदों जिसु ख्रिस्टआ मदर केवल विश्वास रख दिनै जोंनि प्रब्लेम्सआ जेसेबांखि गेदेरानो जाया मानो जों जेसेबांखि दुखु जारला खैफोदाव गोग्लैनानै दङ मानो बै समाव दिनै इसोरा बुंदों मा गिनो नाङा जास्ट फोथायनाय लाखि इसोरनि फारसे इसोरा गावनि नांगौ बायदि समाव इसोरा जोंखौ बैफोर प्रब्लेम्सनिफ्राय जोंखौ दिखांगोन बैफोर दुखु जारलानिफ्राय जोंखौ मा खालामगोन उथ्रिनायाव जोंखौ मदद खालामगोन बेखायनो लोगोफोर आं बेखौनो बयनिसिमबो बुंनो सानो जे इसोरनि थाखाय मोनबो खामानिया गोब्राब नङा इसोरा गासैखौबो मावनो हागौ नाथाय जों गोबांबार इसोरनि बोलोखौ इसोरनि शक्तिखौ इसोरा मा मावनो हायो मा मावनो हाया बेनि जोङो जानकारी गैयिनि थाखाय बेनि माबाखौ जोङो मिथियैनि थाखाय जों गोबांबार मा जायो मा दान्दिसेनि उनाव जेब्ला जोङो प्रब्लेम्सआ फैयो अब्ला जोङो बावगारो जे इसोरा बेसेबां बोलोगोरा इसोरा मा खामानि मावनो हायो बेखायनो इसोरा बुंदों मा गिनो नाङा नाथाय फोथायनाय लाखि होननानै बुंदों फोथायनाय लाखिब्ला इसोरा जोंखौ गावनि नांगौ बायदि समाव जोंखौ दिखांगोन बे मेसेजनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै